इलेक्शना कोनो कम्प्रमाइज गैया बिथांमोना लावख्रिगुरिनि 22 घरा BPF सापर्टार पियरलि BPF सापर्टार जोङो बिराद मोजाङै सावरायदों हा दंखायो नोंथांमोना फरायसायाव दाथां दंफां लाइफांखौ दादान होननानै जों बिथांमोनखौ बिराद बुजायदों किन्तु बिथांमोनजों बनसुवा नांफानानै दङमोन खाम्फा बरगयारि नांफाना दङमोन आंना स्पष्ट प्रमाण दङ जों बे लावख्रिगुरि हिसाबै दैबाना लोमजानायनि खाथिराव बाहाय जोङो ट्रेक्टर नांगोलनि खोथा गैयामोन UPPL BPF होननानै जोङो जेबो बुङाखैमोन आंजों बा जोंजों बाहाय जेसेबां सापर्ट दंमोन बाहाय जेसेबां रिलिफ 22 घर थाहैदोंमोन बाहाय ट्रेक्टराव बहत होग्राबो दं नांगोलाव बहत होग्राबो दं जोंनि दै लोमनायनि खाथिराव दै लोमजानाय दुखुथिया सुबुंफोरनि न'खराव दिनै बेबायदि जोंखौ मानो पार्टिलाइज खालामखो जों मानो सोर UPPL सोर BPF बेबायदि जोंखौ मानो बिभाजन खालामखो सारमोन प्लिज बिटिआरनि मानगोनां साहसि EM रनजित बसुमतारी बिथां सारा लावख्रिगुरि चिरां लावख्रिगुरिनि दैबानाजों हालाय हाफाय जानांनानै थाहैनाय एभेक्सन खालामजानाय सुबुंफोरखौ गामिनि सेनि सुबुंफोरखौ BPFनि सापर्टार्सखायसो दिनै बे खैफोदनि समाव मदद होआखै सासे गोग्गो दैदेनगिरिनि खुगायाव बेबादि राव ओंखारो मोनसे गामियाव कंग्रेसबो थानांगौ BJPबो थानो हागौ UPPबो थानांगौ BPFबो थानांगौ अब्लाबो मोनसे बेन्दोंजों ज' गामियाव रायजो जानाय हिसाबै ज' थांनानै थालायो बेखौ बिथाङा दिनै डिभिजन लाबोदों नों BPF नों UPPLनि होननानै बेनिखायनो बिथाङा खैफोदनि समाव दिनैहाय बिथांमोन हालाय हाफाय जानांनायखौ मदद होआखै आरो बेनि फिथाइखौ नैबे भटनि समाव बिथांमोना होनो थांगासिनो दं बेनि सोमोन्दै नोंथांमोनजों गुवारै सावरायनो थांगासिनो दं स' भिडिअआ इम्परटेन्ट जागोन आरो भिडिअखौ आवगायलांनायनि जोबनाय फारसेहाय मोनसे जोबोद इम्परटेन्ट मोनसे भिडिअ क्लिप्स होनो थांगासिनो दं नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय हेल' एभरिवान वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरबाय लोगोसे आसा खालामो इसोरनि उनाव नोंथांमोन बयबो मोजां दं चिरां लावख्रिगुरिनि सुबुंफ्रा दैबानाजों हा खुरखा जानानै हानि अबस्था गैला बेखायनो जयन्त बसुमतारी साराबो थिनदों होननानै बिथांमोना मिडियानि गेजेरजों फोरमायदों MLA जयन्त सारा जे दै रानबाय एसे दावखोदो होननानै दा बिदियैनो बिथांमोना फरेस्ट लेन्डआव थाथ'नाय जादोंमोन नंगौ दिनैहाय फरेस्ट हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होदों स्ट्रिक्टयै EM रनजित बसुमतारी बिथां सारा बाखनायथाव नाथाय बर' सुबुंफोरनि इमसन्सजों बिथाङा जेबो सोमोन्दो गैयै बादि नो कमप्रमाइज होनदों नाथाय बिथाङा सासे बर'निफ्राय फैनाय दैदेनगिरि हिसाबै बर'नि गांनाय उखैनायखौ नायनो बेंनो बिबान मोननाय EM भट मोननाय सासे दैदेनगिरिया दिनै मोनसे गामियाव गोबां पार्टिनि सुबुंफोर थायोब्लाबो मोनसेल' पार्टिखौ नाम खारिनानै बिथाङा बुंदों BPFनि सापर्टार्स होननानै दा बेनिखायनो बिथाङा बे सुबुंफोरखौ खैफोदनि समाव मदद होआखै दिनै सासे गोग्गो दैदेनगिरिनि खुगायाव बे रावा मानो बेरखांनो मोनखो गामियाव थानाय सुबुंफोरनि सायाव पार्टिनि सोमोन्दै मानो डिभिजन लाबोनो मोनखो बे बिराद गिदिर सोंलु दिनै UPPL दोलोनिफ्राय बेबादि सासे EMआ बेबादि लेंगुवेजखौ बाहायनाया जोबोद जों बर'फोरनि थाखाय दुखुनांथाव जादों बिथाङा होस्रांहरबाय होस्रांनायबा फरेस्ट डिपार्टमेन्टआबो होस्रांबाय दिनै आसाम सरकारा मा पलिसिसनि गेजेरजों जों ट्राइबेलफोरखौ बर'फोरखौ आसामाव दबथायनानै दोननो नाजागासिनो दं बेखौथ' जों बुजिनो बाखि गैला दिनै मावफाग्राया मावफागासिनो दं बे होखानाय हाबायाव दिनै बिथांमोना गाबै होख्राव बुंदों दिनै खैफोदनि समाव मानो पार्टिनि फारसे डिभिजन लाबोखो अननांगौमोन बै जायगायाव थानो थाखाय माबा मोनसे बेबस्थाखौ होनांगौ आं बे भिडिअनि गेजेरजों बुङाखै जे इलिगेलि बेवहाय फरेस्ट ओनसोलाव थाहै नाथाय
बिथांमोननो जानाय थानाय बेबस्थाखौ थानायनि बेबस्थाखौ होनांगोन। दिनै हा खुरखा जानायखौ मिडियानि गेजेरजों नोंथांमोना नुखाबाय, दैबाना लोमनायखौ सिगां समावहाय। बेनिखायनो बिथांमोना अबस्था गैयैखाय दोरोदनानै थाथ'दोंमोन। सासे गिदिर दैदेनगिरि जयन्त बसुमतारी MLA सारनि बुंनायाव। दा दिनै बिथाङा मानो सिरि? जयन्त बसुमतारी MLA सारा दिनै आंनि भिडिअखौ नुदोंबा बिथाङाबो मिडियानि गेजेरजों फैनांगोन आरो बुंनायल' नङा, राजनितिकआ बुंनायजोंल' नङा, खामानिखौ मावनांगोन। खैफोदनि समाव सुबुंफोरखौ अनसायनांगोन। दायथ' मोनदों जेला बे ओनसोलखौ बेंनानै खांनानै लाखिनांगोन। नोंथांमोना खैफोदनि समाव जुदि लिडारफोरा अनसायनो रोङाब्ला बियो गोग्गो लिडार नङा। बिनिखायनो नोंथांमोनखौ जों बुंनोबो थाङा, फोरोंनोबो थाङा, आइडिया होनोबो थाङा। खारन नोंथांमोनानो जोंनिफ्राय देरसिन लावसिन लिडारखा। बिनिखायनो लिडारा लिडारनि बादि आखुखौ बाहायनांगौ। खैफोदनि समाव, हालाय हाफाय जानाय समाव रायजोफोरखौ, गावनि आवथानि सिङाव थानाय रायजोफोरखौ अनसायनो हानांगौ। खैफोदनि समाव गसंथेनो हानांगौ। दिनै बिथांमोना हालाय हाफाय जायसो जाजादों बिसो मिन्थिदों। बिनिखायनो बिथां लावख्रिगुरिनि बिथांमोन रायजो राजाफोराहाय फैगौ समाव नैबे भटनि गेजेरजोंसो बिथांमोनखौ गोसोआव हाबहाबनाय थाबाय। बिथांमोनखौ बे नैबे थुनाय भटनि गेजेरजोंसो बिनि फिथाइखौ होसिगोन। आरो दिनै बिराद जाख्ल'नायनि हेंथायै बिराद आन्दलन आसामाव आरो जोंनि बिटिआरआवबो बिराद होख्रावनाय, जाख्ल'नाय गैयै, फैसा लायै। दा दिनै मिडियानि गेजेरजों बुंबाय रायजो राजाफ्रा, लावख्रिगुरिनि रायजो राजाफ्रा, दिनै लामा ससेनिफ्राय हमजानाय सुबुंफोरनियाव सोरनावबा 8,500, सोरनावबा 20,000 लादों बख'नायावहाय। दा दिनै बेफोर मा? गभर्नमेन्ट अफिसियेलफ्रा फैसा लानो मोना होनलाय मानि थाखाय लादों? एथ' बुरजा माखासे पेनाल्टि दं, ला। खिन्थु मानि थाखाय एथ' बुरजा? दा बिथांमोननि सायाव रावबो जेबो एक्सन लानो हाया नामा? बे मोनसे गिदिर सोंलु। बेजों लोगोसे जे बिथांमोनानो खुद रायजो राजाफ्रानो बुंदों, बिमा माहारिफ्रानो बुंदों, आं गोदोनिफ्रायनो UPPLआव दङ, बेवहाय BPFल' गैया, UPPLनिबो दं। बुंनानै लादों गोदोनिफ्रायनो UPPLआव भट होबोदों। अब्ला दिनै फेरेंगा सारनि बुंनाया नंखाय जाबाय। बिथाङा बुंदोंमोन बेवहाय 22 घरा BPFनि सापर्टार्स आरो बेवहाय खाम्फा बरगयारी सारनि आखाइ, बनसुनि आखाइ दं होननानै। दिनै बिथांनि बुंनाया मोनसे फैलार जाबाय। बेवहाय लगाय लथाय पार्टि दङ, UPPLबो दं, BPFबो दं। नाथाय बिथाङा BPFखौल' थांखिनानै बुंदोंमोन। खुद रायजो राजाफ्रानो बुंनानै लाबाय गावनो, गुबुनखौथ' नांलायलायबावलासो, गावनो सासे UPPLनि सापर्टार्स होननानै। दा अब्ला मा जाखो बियो? आरो दिनै खाम्फा बरगयारी साराबो मिडियायाव फैनानै बुंफैनांगोन बिथांनि आखाइ दंमारोना गैमारा। आरो बिथाङा बनसुखौ बुंहरदों, बनसुआबो बुंफैनांगोन मिडियायाव जे बेवहाय बिथांमोनखौ साजेसन होनानैहाय गब्राय होनायाव आखाइ दंना मा दं होननानै EM रन्जित बसुमतारीया बनसुखौ बुंदों। रबार बागान गायनायनि लेबार हिसाबै लांनानै जामब्रहैनायाव। दा बे खोथाखौ क्लेरिफिकेसन खालामना होनांगोन बनसुआबो जे बिथांमोना बे हाबाफारियाव आखाइ दंना गैया। बेनिखायनो मानगोनां गाइस आरो रायजो राजाफोर, बे गासै कारिक्रमखौ अबजार्भ खालामनानैहाय जों बर' हारिया दासान्दि लाइन लाइन मानो आलाय सिलाय खालामजागासिनो दङ। मालाबा मेलेम गलायनाय गावथारजानाय, मालाबा फेक इनकाउन्टार, मालाबा होस्रांजानाय, बेफोर गासैखौबो सिन्थाधारा खालामनानै नोंथांमोना कमेन्टआव हरबानो जाबाय। आरो आंनि बुंनायाव माबाफोर भुल गोरोन्थि जाबायबा आंखौ निमाहा होदो। लोगोसे आंहा जुदि सुद्रायनांगौ माबाफोर बुंबावनांगौ खोथा दंब्ला नोंथांमोना कमेन्टजों
फोरमायहरब्लानो जाबाय। स' भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनो सानबाय। फोजोबनायनि सिगां नैबे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। बेयावनो नोंथांमोना थरलि बुजिनो मोनगोन। आं बिपिएफनि सापर्टार नङा। आं जा सिगांनिफ्राय बहर होजेनदों आं बेयाव आं इउपिपिएलआवनो होखानायखा। दा नोंथांमोननि जे हाया खुरखाजोब्बाय, नोंथांमोना रिलिफ खालामदोंमोन, मैया इभिक्सन खालामबाय। दा मा लुबैगोन सरकारनिफ्राय? जोङो सरकारनिफ्राय बेखौ होआबा जोङो हादानावबो जोङो हा होआबा आरो जोङो बाहाय थानायनि जेबो सुबिदायानो गैया। जेन'बा सरकारा जोंखौ माबा होयो जेन'बा बेखौसो जोङो माबा लागोन आरो। जेन'बा जोंनो माबा मोनसे मोन्थाय बिनि बदल जोंनो माबा मोनसे मोन्थाय होगोन बेखौ जों आसा खालामो आरो। प्रटेक्ट होयो ना। दा थानाय हानि अबस्थाया मा जानानै दं? जोंनि थानाय अबस्थायाथ' हायानो जोंनाव बिगासे बिगानैबो आधा बिगाबो गैखाला। बेनो जोंना खुरखाजोब्बाय। न'आनो दिनै हाबजोबनानै उन्दुनोनो जों जायगायानो गैखाला। गामियाव माबायदि फरायसाफोरा माबायदि फरायनाय गथ'फोर? सोरबा BA फरायलांबाय बिनिफ्रायनो दा अबस्थायानो गैला। सोरबा दस्रायाव खुरमा जाथि गोनांफ्रा खुरमा जाथि गोनांनाव थानानै फरायबाय। जोंनावथ' दा जेन'बा गैयैया गैयैनो थाबाय ओरैनो। दङ खस्थ'आथ' बेयो ओरैबायदि खस्थ' बाव थाहां सोरबा जाथि खुरमानाव थाहैनोबो सानसुराव जेन'बा माबा खालामबाय, एडमिसन खालामबाय, दस्रा जायगायावथ' मोनहैयाना दा ओरैबायदि खस्थ' खालामनानै दंखायो आरो दा। नोंथांमोननि गामियाव मोनबेसे न'खरफोरनि मानसिफ्रा बेबायदि भुगिनांनानै दं? 50 दङनो गासै जोंनि जेनेबा टटेल 56 नो 56आव माने बै सोदेरनायसो जाहैदों माखासेया। आं बेखौ मिन्थिया, माने 50खौ आं मिन्थिगौ आरो। फेरेंगा बसुमतारिया बुंदों नोंथांमोनखौ गासैखौबो बिपिएफनि सापर्टार होननानै निउसाव बुंदों। गासैबो सापर्टार नङा? नङा, जों बिपिएफनिल' नङा, जों गासैबो मिसल जोंनि रायजो राजायानो जेन'बा गावबुरा सेक्रेटारि जों गासिबो बिपिएफनिबो दं, मानिबो इउपिपिएलनिबो दङ। बाहाय जोङो जमा मिटिं खालामलायनानै गावबुरा सेक्रेटारिजों रायजोयैनो मिलायनानै माने बैयाव थांनोसै। बे जयन्त सारा बुंलांबाय नालाय नोंसोर बेहायनो दै राननाय खिनियावनो बैयाव थाहैखादो गोजौआव होननानै बुंलांनायखाय जों थाहैदोंमोन आरो। 1.5 माससो बायदि जों थादों। जोङो बे स्कुलाव गामिनि स्कुलाव लिरिब थादोंमोन। बेयावबो दै बाना जाजोबो, बावनो लोमजाहैजोबो। जों बाहाय थानो हायाखिसै आरो। थानाय समाव सरकारनिफ्राय अनसुंथाइफोर बा रेसनफोर मोनदोंना मोनाखै बे समाव? जा एसे एनै सेरसे सेरनै मोनदोंमोन। बेयावथ' जोंनो नांगौखिनि बायदि नङा। रिलिफ थानायनि नामावहाय फैसा मोनदोंमोन? फैसाखौथ' जों जेन'बा माखासे मानसिया मोनदों खोमा 95,000खौ बै थांनाय बोसोराव जों मोनाखै। आरो मेम्बारा डाबल बोरायनि बुरैनि सोनानै लादों जोंनि नामनि फैसाखौ। मा नाम मेम्बारा लथाय नवारि, लाख्रिगुरि गामिनिनो। हिनजावनि हौवानि माने न' माबा नाम्बार मोनसेयावनो सानै सोनानै लादों। जोंनो होआखै, जोङो 15 खरा जों मोनाखै। हगारबाय, फैसा लानानै हगारबाय सारमोनाबो। बै माबानि रानिखाथा माबा फरेस्ट अफिसनिफ्राय जों लायदों। आंथ' फैसा लानायखौ आं मिथिया, माने जों गावबुरानो माने जोङो सेन्ट्रेल गावबुरा माने सरकार गावबुराखौ जों लांफादोंमोन नालाय, ओमफ्राय बिसोरनो जों आखायाव होदोंमोन आरो। आखायाव होदों, 8,500 लाखिदों। 8,500 लाखिदों। आंनो बख'ना लाबोदों बोरायखौ, आं फिसायखौ हमना लाबोदों लामानिफ्रायनो। अफिसावनो नाजों जायखिजाया गावबुराजों मेम्बारजों हैदों सिङाव। ओमफ्राय आंथ' होनो मोनासै, फैसाखौ आङो मेम्बारनि आखायाव गथायना होदों। गावबुराजों मेम्बारजों न' सिङाव हैदों आरो। ओमफ्राय सोर नाजोंखौ आं मिथिया। रिनिखाथा फरेस्ट अफिसावनो, औ रेन्जार अफिसाव। सासेना 20,000, ओमफ्राय आंनि बोरायना 8,500। स' भिडिअआ एसेनोसै। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।